जोंखौहाय होजोंहाय बियो बिदिनो हाउसकिपिं होननानैबो जोंखौ खोन्थायाखै बियो हाउसकिपिंखौ जोङो बेयाव फैनानैसो जोङो मिथिफैदों जोङो आन्दायदोंसो जोंखौहाय लाबोबायनानै खोन्थाबा जोंखौहाय बिसोरो नार्सफ्रा सिस्टारफ्रा जोंखौ मिनिदों अपसन फैयो नोंसोरो थांनोबो हायो बेयावनो कमप्लिट खालाम नोंसोर कर्सखौ खालामदोंबा जोंना रुल दंखायो नोंसोर 6 मासखौ कमप्लिट खालामथारनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट इसु खालामगोन नेक्स्टआव जाहाथे जोंनि बयबो रावबो जोंनि हारिनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे आलाय सिलाय खालामा जुदि मोजाङै मोजां जुदि खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना दायो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ नार्सिं फरायनो थांनानै माने जोबोद दुखु जारलायाव गोग्लैनानै थानाय बेबो जोंनि बर' हारियासो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा माने जोबोद दुखु जारलायाव गोग्लैनानै थादोंमोन मोनथिनो मोननाय बायदिब्ला काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा नार्स फरायनो होननानै लाबोनाय गथ'फोरखौ इलाइट आउटसोर्सिं सार्भिस होनाय मोनसे हाउसकिपिं कन्ट्रेक्टआवसो माने सोनानै होयो आरोना फरायफुबाय थानाय सा 37निफ्राय सा 18 हिन्जावसाफोरा नार्सनि सोलोंथाइ होनो होननानै लाबोनानै हाउसकिपिंनि खामानि मावहोनानै बिथांमोनखौ माने आलाय सिलाय खालामदों बेबायदि थासारियाव थाबाय थानो हाया होननानै फोरमायहरनायलाय बिसोरनिनो सानै गथ'नि बिगोमाया बेसिम सफैयो आरो तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादनि मददजों गासै सा 18 हिन्जावसाफोरखौ इलाइट आउटसोर्सिं सार्भिसनिफ्राय उदां खालामनो हायो आरो बिसोरखौ दायो हावड़ा ट्रेनजों 18 हिन्जावसाफोरखौ दैथायहरनाय जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बेबायदि जानला मानला नार्स कर्सिं खालामनो होननानै गुबुन गुबुन एजेन्टफोरा अफार देखायनानै गोबां बुजायो अफार देखायनानै लांनो थाखाय गोबां बुजायो थ' बेफोरबायदियाव गोजावनो नाङा जानला मानला थ' दायो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो मोजाङै बुजिनानै लादो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे उनाव बेबायदि जाया टयलेटबो सुदों ओमफ्राय बिदिनो रुम क्लिन खालामनाय ओमफ्राय जोंखौथ' होजों बिदि फोरोङाखैमोन ना जोंखौहाय होजोंहाय बियो बिदिनो हाउसकिपिं होननानैबो जोंखौ खोन्थायाखै बियो हाउसकिपिंखौ जोङो बेयाव फैनानैसो जोङो मिथिफैदों जोङो आन्दायदोंसो जोंखौहाय लाबोबायनानै खोन्थाबा जोंखौहाय बिसोरो नार्सफ्रा सिस्टारफ्रा जोंखौ मिनिदों हाउसकिपिं होननानै मिनियो ओमफ्राय जोंखौहाय बुंबाय डक्टर गिदिरफ्राबो फैना रायलायबाय नोंसोरो बेफोरबायदि मानो फैलाबायदों बेफोरबायदि खामानिखौ नोंसोर मानो मावनो गोसो जादों बेखौहाय जोंखौ बुंफैदों लेखा फरायनायाव गोसो हो होननानैहाय नोंसोरो थांफिन होननानैहाय माने बियो बे कर्सआ जाहैबाय माने नार्सआवनो गोलैखाया जाहैबाय बियो आलदासो बियो बे कर्सआनो आलदासो सोलायदोंसो बेवहाय लेखा फरायफ्रानो दङ माने बुरै बुरै गोजा आरोखि बे हाउसकिपिंखौ मावग्राफ्रा जोंल' गोरलै गोरलैफोर दङ ओमफ्राय बिदिनो नार्सफोरजोंबो जोङो थाफानो मोनाखै जोंखौ नार्सफोरजों थाफाना मावफानो मोनगोन होनदोंमोन जोंखौ नार्सफोरजोंबो थाफाहोआखै जोङो माने गावबागाव आलदा आरोखि मावनाया गावबागाव डिउटि गोलैदों फार्स्टआव जोंखौ सासे सासे खोलैदोंमोन ओमफ्राय जोङो सासे सासेयाव गिनाय मोननानै गाबनानै जोंखौ उनाव सानै सानै दोनदों ओमफ्राय बेफोरबायदिनो डिउटियावहाय जोंखौ दोनबाय डिउटियाव दोनबाय नालाय जोङो आन्दायबाय बिदिनो जोंखौ बिदि फोरोङाखैमोन जोंखौ मानो बिदि डिउटि फोरोंफैगोन होननानैहाय जोंखौहाय थगायनानैसो लाबोदों जोङो बुंबाय डक्टरफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों नार्सफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों ओमफ्राय नार्सफ्राबो डक्टरफ्राबो बुंदों नोंसोरो थांफिन खामानिया बेबायदि नङा होननानैहाय नोंसोर मावनो गोसोबा सिस्टारखौ जा होनदों नोंसोरो दासो देरफुनाय मानसि आरो नोंसोरो बेबायदिनो फरायफुनाय मानसि नोंसोर फरायनायखौ गारनानै मानो फैदों बेफोरबायदि बुंदों जोंखौ मा नोंसोरो बे खामानिखौ मावनो गोसोमा होननानै सोंदों जोंखौहाय ओमफ्राय जोङो बुंदों जेबो बुंनो हायैयाव जोङो होननानै सिरि थादों जोङो ओमफ्राय जोंखौथ' हजों बियो बिदिनो जों पेसेन्ट केयारखौ जों गनायना लादोंमोन जों जेबो बुङाखै जों पेसेन्ट केयारखौ जोङो मिथिखायो ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जोंखौ बिजि थुनायनो ओमफ्राय बिदिनो सेलेन्स थुनायनो बियो जोंखौ फोरोंदों ओमफ्राय नाथाय बिदिखौ मोनखाया जाहैबाय बेवहाय मा होनो 20 बोसोर गाहाम मावलायनायानो दङ जों सोंजोबदों नाथाय 20 बोसोर मावलायग्रायानो मोनाखैबा जों मानो मावनो बे खामानिखौ होनानै जों न'आव थांफिन होननानै जों बे डिसिजनखौ लादों आरो माने जोङो जेबो नांले जों जेबो साननिफ्राय जों जेबो आसा खालामो माने जोङो माथ्र जोंखौ बिमा बिफाया जोंखौ न'निफ्राय रेन्ट दाहार लानानै जोंखौ बेयाव फोरोंनो थाखाय थिनहरदोंमोन जोङो बेसिबां फैसा नांगौ बेसिबां फैसा नांदों जोङो बेखौ नांफिनजोबगौ जोङो लकेलाव आलदा जोङो गावबागाव कर्स खालामनानै जों लाहैगोन बेनो डिसिसन बिसिनिफ्रायबो जिनैनिफ्राय लादों 50,000 ओमफ्राय जिरिनिफ्राय लादों 10,000 ओमफ्राय सिनिफ्रायबो लादों 6,500 आलदा आलदा जाजोबदों आरोखि जोङो गासै जोङो होजों रुम भारा थानानै होजों सोलोंनायजों जाबजों जोङो गासै थांलाय फैलाय खालामनायजों जाबजों जोंहा खरसा थांदों 40,000सोआ जोंनो बारदों जोङो बेखौ नांफिनगौ जोङो डिसिसना बेनो
माने जिडिएनि साइज फार्स्ट स्टार्टिंआवहाय बिदि फोरोंखायाखै आरो जिनेम साइजनि साबजेक्टसो फोरोंखादों एनाटमी ओमफ्राय गायन' बेफोरखौसो नट्सफोरानो आलदा आलदा जोबखा ओमफ्राय ओरै खामानिया जाहैबाय हाउस किपिंनि जिडिए होनबा जोंखौ हजोंहाय मा जिडिए होननानैसो गोमोलाबायो लाजिफोनाङोसो ओमफ्राय जोंहा बिदिनो शक जाबाय आरो हाउस किपिं लिरबाय नालाय ओमफ्राय हजोंहायथ' सेलेन बिजि टिजि सार्टिफिकेटनि फारसेयाथ' जों 6 मास लादों नाथाय जिडिएनि मोनदों आरो मोननाया सार्टिफिकेटआव मोनाखै नङा मोनदों क्लासा जोंनावलाय 6 मास कमप्लिट जायाखै 5 मासल' जादों ओमफ्राय जोंखौ एग्जाम होहोदों गावनि रुमावनो नट्सआथ' जोंना माने जिनेम लाइननिसोखा सारा बिराद सानफा मुफा माने बुजायनायानो दिनै दस्राबा गाबोन दस्रा आरो सोरबा सासेनाव बेलेग बेबायदि बेलेग बेलेग सोङो माने सानसेबो गोरोबा बावनो जों कनफिउस जाखादोंमोन ओमफ्राय होमबाबो फैसाखौ होजोब्बाय नालाय जोंना बिमा बिफाया बुंबाय फैसा गारनानै मानानै दे थांदो मोजांबाबो गाज्रिबाबो आरो 31 जन थांनायनि खोथा नालाय मोजाङानो जागोनदां थांदो बुरजा मानसिबा फैसाबो गारखाबाय जेखन मावनानै फैदो दे होनना बुंबाय ओमफ्राय ओरैजाय खस्थ'आ बारा जाबाय नालाय जों सहायनो हायैनि दा बे डिसिसनखौ लानांगौ जाबाय आरो फैसाखौ सारा जोंखौ थांखांजोबनानैसो थांनो थाङा बे नोंसिनि खोथा होनदों आरो माने फैसाखौ लाजोबखांबाय नालाय ओमफ्राय उफायथ' गैला जोङो फैसा लाजाखांजोबनानै थांनांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौहाय सोरबा सप्तानै सोरबा मास मोननै सोरबा 1.5 मासाव जादों ओमफ्राय 6 मान्थ जादों होननानै बुंजोबदों ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौ इन्टारभिउ होनायनि सानसे सिगां क्लास लाग्रोदों ओमफ्राय नट्स लिरहोदों बेखौ इन्टारभिउआव बुं होननानै जेबो बुंनो नाङा इन्टारभिउखौ ओरैबो आं जा लिरना होदों बेखौ बुं होनना बुंदों सारा ओमफ्राय बेनो आंनि बुंनांगौआ फैसा लाखांनायनि उनाव नोंसोर थाङो थाङा बे नोंसिनि गोसोनि खोथा होनलायना माबादोंबा सिगिनाय रावै जोङो थारमाने थाङो थाङा बिदि नङा जों सिगाङावनो बुंखानाय अपसन होखानाय आरो आदा थारमाने जों अपसन होयो नोंसोरो थांनोबो हायो बेयावनो कमप्लिट खालाम नोंसोर कर्सखौ खालामदोंबा जोंना रुल दंखायो नोंसोर 6 मासखौ कमप्लिट खालामथारनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट इसु खालामगोन बिनि उनाव जोङो प्रेक्टिकेल हरगोन बिनि उनाव नोंसोर एक्सपिरियेन्स खालामबानो जाबाय लकेलावहाय आरो जुदि थांनो गोसोबा थांबानो जाबाय जोंहा बाहाय माने माबा गैया दा जोंनि तेलेंगाना बड' अइल पावार एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो जेनेबा बिथांखौ बिथोन होयो नेक्स्टआव जाहाथे जोंनि बयबो रावबो जोंनि हारिनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे आलाय सिलाय खालामा जुदि मोजाङै मोजां जुदि कनसालटेन्टखौ जुदि बिथाङा सालायदोंब्ला जाय कनसालटेन्टनो होफैगोन बेखौ भेरिफिकेसन खालामग्रो आरो बिदि जुदि भेरिफिकेसन गैयालासे जाहाथा बेफोरबायदि लाबोनानै एजेन्सिनो आगारना होनाङा मानो होनब्ला बिराद बेहाय सानसेजों सौहैया साननैजों सौहैया जोङो बिनि राव रोङा माब्ला मा जागोन खुनु बुंनो हाया जोंहा मैयासो जाना थांनाय जों मैयासो जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि मा गामिमोन आमथेखानि जोङो सासे फंबायखौ खोमानांदोंमोन बेखौ जोङो एयारपर्टआव जोङो साननैनि गेजेरावनो बिथांखौ थिनहरनांगौ गोनां जादों फ्लाइटजों जुदि जों बेहाय जोंनि तेलेंगाना बड' अइल पावार एसोसिएशन गैयामोनब्ला जुदि जोंनि बेफोरबायदिनो जाहा थाहा जायगायाव गोमालाबायनानै थैलाबायनानै गोनां जागौमोन बेवखायनो बयबो बिथां सोलोंहोग्रा जेनेबा बिथांमोना एसोसिएशन सालायगासिनो दङ बेखायनो जाहा थाहा बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोर फरायफुनायखौ जाहाथे बेफोरबायदि दा खालाम लाबो नाथाय गासिबो भेरिफिकेसन क्लियार खालामनानैसो मा खामानिनि थाखाय लाबोदों बेखौ क्लियारफाइड खालामनानै लाबोनानै हो नेक्स्ट जोङो गोख्रोङै जोंनिफ्राय खावलायनाय जाहाथे बयबो रावबो जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थियाव आगान दाहोफै मानो होनब्ला जों बेहाय स्ट्रिक्टलि एक्सन खालामनाय जागोन सोरबाफोर जुदि लाबोनो गोनां दंबावोब्ला सोरबाफोर लाबोदोंब्ला क्लियारफाइड खालामनानै लाबो नङाब्ला जों बिसोरनि इलिगेल जुदि खामानि मावोब्ला जों एक्सन खालामनाय जागोन बा लिगेलि मावोब्ला जों बेखौ सापर्ट होगोन जोंथ' दिनै जुदि न'खरफ्राव दङमोनब्ला जुदि सोरबा जुदि बयबो धोनिमोनब्ला जों जाहाथे बेहाय हाथा हामा जायगायाव जोङो बेहाय खामानि मावफैनाङामोन बेखायनो जोङो जायफोर फैग्रा बिथांमोनाबो मोजाङै मोजां मावनानै थां बा जाय बिथांमोना बिनानावमोनाथ' फरायनोसो फैदोंमोन दा बिसोरो मावफैनांबाय हाउस किपिं बिनिखायनो आरो इन्ट्राक्सन नेक्स्ट जाहाथे रावबो बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव आङो जों तेलेंगाना बड' अइल पावार एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो खावलायो जोंहा बेल' नङा मुम्बाइ
मुम्बाइनिफ्राय बेंगलरनिफ्राय कर्नाटकानिफ्राय चेन्नाइनिफ्राय गासिबावबो जोंहा बयजोंबो कनसार्न दंजोबो जेसेबां जोंनि बर' वेलफेयार एसोसिएशन दिल्लीसिम बेखायनो जोङो जोंनिफ्राय माबा मोनसे जुदि होजोंहाय मिथियोब्ला जों बेहायबो मिथियो होजोंनिफ्राय जों बेहाय फोरमायहरो बेनिफ्राय जों जुदि मिथियोदोंबा होजोंहाय फोरमायहरो बेखायनो जोङो अराय सम जोङो जोंनि हारिखौ जुदि मोजाङै मोजां जुदि गोख्रोङै जुदि मोजां खालामलांनो सानोब्ला जाहाथे गोरोन्थि खामानिफोरखौ दा मावलाय गोजोन्थों आं बेखौनो बुंनानै हायद्राबाद तेलेंगाना बड' एसोसिएशन वेलफेयारनि मानगिरेट आफादगिरि नेहाथारि मानगिरेट एडभाइजार आरो आदामोननिनो सारमोननिनो गासैबो बायदि बिबानाव थानाय साफ्रोमबो मावथि सोद्रोमा नोंथांमोन बाथ्रा जाहैबाय जोंनि गथ'फ्रा गासै 31 जनमोन लांफैनो फैनायाव जोंथ' गासैखौबो दोलो बोलो लाबोनो हाया थाखा फैसानि खोथा जाहैबाय जोङो नै फंबायजों आंजों गासै गार्जेनजों रायज्लायनानै जों सानैखौ फाथायहरदों दा बाथ्राया जाहैबाय जे जोंहा मबाइलाव इउटुबाव होदों इउटुबाव नुनानै बै जा सोमदोन इउटुबारनि हगारनायाव जों नुनानै कन्टेक्ट नाम्बार मोनबाय कन्टेक्ट नाम्बार मोननानै फोरैनाव आं कन्टेक्ट खालामबाय मोनबाय मिथिबाय अफिसा बबे जायगायाव काजलगावनि डिपो अफिसनि खाथियावनो नांजाबनाय मबाइलावथ' गोबां खोथा रायलायजाया थांनानै फेस टु फेस रायलायहैबाय बे बाथ्राया बुंनायाबो माखासे सैथो खिन्थु माखासे बुस्थुखौ गासै गार्जेननो बेफोरबायदि क्लियारखौ होआखै नोंगौ जिएनएम आरो जिएनएमआ जाहैबाय बेनो फार्स्ट बेच सिगांहां गैयामोन जिएनएम गैयामोन एबारनो फार्स्ट बेच दा जिएनएमआ मा जेडिइआ मा जेडिइआव माने जायफ्रा गोरिब श्रेणिनि मानसिफोर हाथारा बिसोरो जेडिइआव जइन लाबाय जेडिइनि खामानिया माने जोंनि आसामाव बारा स्कप गैया हजोंहाय मोजाङानो हजोंनो लानो हायोबा लानो हायो खिन्थु जोंनावहाय बाराहाय एक्सेप्टेबल नङा जेडिइआ हजोंनो मावनानै जानो हागोन मोजां बेथन मोनखायो बेबायदि होननायखाय ट्रेनिंआ 6 मास कचिंआ जेडिइनि कचिंआ 6 मास दानिया बेबायदि आसामाव जोंनि फिसाफोरखौ जोङो फोरोंनानै जे डिमान्ड गैलायाब्ला मा फोरोंहरनायनि लाब जेडिइखौ होनबाय आरोखि आं होमब्लालाय जिएनएमआ जोंनि आसामावबो बिटिसिआव पावार दङ साख्रि मोननो हानायनि पावार दं डिप्ल'मा मोनगोन मोजाङै होमब्लालाय इसेबां उसुबिदाखौ मानो लानो बे मालायफोरनिखौ बुङाखै आंनि बेक्तिगत माने बुंनाया जाहैबाय साफ्रोमबो गार्जेनाव बुंनाया मा रोखोम बे आंनि बुंनायखौ आं बुंनो लुबैदों आं बेखौ क्लियारिफिकेसन होनो नागिरदों होमबालाय आं जिएनएमआवनो खस्थ' खालामनायब्लाबो माबा माबि बुस्थु फानलु फानला खालामनानै 30,000खौ आं जगार खालामबाय दानिया लाबाय जाबाय कमप्लिट जाबाय खबर लाबाय थाबाय क्लासखौ खबर लाबाय थाबाय एक्सुवेलि जोङो गार्जेनजों गार्जेन खुनु दिन कपारेसन गैलायलाया मिथिलाया गार्जेन मिट गैया जों गार्जेन मिट खालामजानो लुबैदोंमोन खुनु गार्जेन मिट गैया फैबाय थाबाय क्लासा जालांबाय थाबाय दाना माबानिफ्राय थांबाय बे जायगानिफ्राय थांबाय माबा लानो मा होनना बुङो बेखौ इन्टारभिउ लानो थांबाय दानिया हेला मास मोनसे जाबायमोन खोमा बेवहाय गथ'फोरखौ बुंहोबाय जेडिए बुं जेडिए नङा होमबा गथ'फोर जेडिए बुं बाहायथ' गासिबो जेडिए नङा जिएनएमबो दङ फिसाजोआ खोन्थाहैबाय बाबा माथो जोंना जिएनएम नङा माथो जेडिएसो बुंहोबाय जोंखौ बाहाय मोनसे गिनाय फैबाय आरोखि जिएनएम कर्सआ बोरै जेडिए जाखो बेथ' आसरित खोथा दानिया बिदिनो जाबाय थाबाय दाना माबा जोब्बाय दाना नै माबा फर्म फिलआप खालामनांगौ बोथोर फैबाय फर्म फिलआप खालामनायाव आंनो फैबावबाय गथ'खौ लानानै दाना बाव सोंबावबाय आं जे बोरै मा सिगांहाय बे खोथा बाथ्राखौ आं बारस'लांबाय थारमाने जिएनएमनि कर्सआ जाहैबाय सोलोंनांगौनि माबाया इयारलि 1 लाख 1 लाखखौ आं बोरै होनो हागोन 3 बोसोर कर्स जिएनएमआ फार्स्ट बोसोराव 1 लाख होनांगोन नोङो सेकेन्डआव 85,000 थार्डआव 85,000 होमब्लाथ' 3 लाखआनो जायो
खासा खासिखौ जों 4 लाख दाना आं बे खरसाखौ बोरै होगोन सिन्था गैया ओरैनो कचिं ओरैनो जब 100% आं नकलि बुङाखै आं धर्मनि खामानि मावग्रा आं बोराय मानसि कचिं प्लास जब जों गामि बिथोरनि मानसिफ्रा गासिबो एल' एलाफोरखौ जों सोंजोबनो रोङाखै जबा माबायदि आं बेखौ कुइसन खालामनो रोङाखै जबा मा जब बुजिना मोनबाय जोङो नार्सिं कचिं नालाय ट्रेनिंआवबो होबाय बिसोरो 1 मास बे 1.5 मास कचिंआव प्रेसार नायनाय बिजि थुनाय थै बरननाय फिसाजोआ सोरखौ मोनगोन सोरखौ मोना आंखौनो थुग्लिगासिनो आंखौनो बरनगासिनो ट्रेनिं नालाय आंनो थुजालागासिनो उफाय गैया दानिया बख'नो रोंलायबाय रोंमारदोंबालाय खोमा मोजां जामारदोंबालाय खोमा बेबायदि बिसास खालामनानै बे माबाया बिसिनि गथ'फोरनि बेथना आं जेब्लानाखि रायलायफैजेनो बेयाव बुंबाय जोंहा फोदैया जे 20 लाख आरो 20,000 थाखा मोनगोन मासाव 20,000आव नोंहा पिएफ दानगोन एथ' थाङै थुङै नोंना 18,000 थागोन 18,000आव नोंनि जानाय हस्टेल फिस कमप्लिट दाननानै नोंनाव 3 बा 4,000 बाजेट थागोन नोंनि गथ'आ बायग्ल' बायग्लां जाला लोंला गैयाब्ला 3-4 नोंनाव कम्पालसारि मान्थलि थागोन होमबाथ' मोजां दानजोबनानै फिस दानजोबनानै औ दा मान्थलि होनांगौ नालाय बेखौबो ओमफ्राय फैजेननाय मासावथ' बिसोर बिया जेब्लानाखि सेलारि मोनगोन अब्लासो बिसोर हस्टेल फिसाबो बिगोन बे बास्तब होमब्लाथ' मोजां हरनो हानाय गोहोआनो गैखाया गाव मेथाइ जानो माबा मोनसे गाननो जोमनो लुबैदों बेखौ 1-2 हाजारखौथ' हरनो हागोन खुनुरुखुम खिन्थु जों बेबायदि मान्थलि 10,000 12,000खौथ' हरनो हाया खुब गोजोननाय मोनबाय आरोखि जों मान्थलि जुदि 3-4 हाजारसो जुदि बाजेट थायोब्ला गाज्रि नङा मोजां बे जोंनि जाम्बा जाम्बिफोरनि साननाया गुसेब नोजोरजों साननाया बेखौ बुजिना लानाया खुसि मोनबाय आरोखि फोथायबाय बुंबाय थाबाय नालाय बेबायदि आरोखि दा बाहायनो बिसास खालामनानै जों गथ'फोरखौ बाव काजलगाव